big seventh joint annual conference. The conference ni aida hisabe जोङो दैखांनानै होदों गालातिया 5:12 गालातिया 5:16 सल'फोरखौ जोङो दैखांनानै होनाय जादों। बेयाव बेबायदि बुंदों आंनि बाथ्राया बेनो गोथार जिउआ नोंसोरखौ दैदेनथों अब्ला नोंसोरो मोदोमनि लुबैनाय बायदि मावनो गोसो जानाय नङा। बे बाथ्रायानो जोंनि लागै बे सेभेन्थ जइन्ट एनुअल कनफारेन्सनि गाहाय आयदा आरो बेखौनो जोङो बिथा खालामनानै बे सेसन गाबोन साननि समाव मोनसे आरो मोनाबिलि समाव मोनसे बेबायदि जोङो मोनथाम सेसनाव बे आयदाखौ बा बे बाइबेल स्टाडिखौनो सोमोन्दो लाखिनानै जों बाथ्राफोरखौ सावरायो। गालातिया बे जाहैबाय गालातिया होननाय जायगायाव थानाय मण्डलिफोर जे मण्डलिफोरखौ पौला गावनो गायसनदोंमोन मोनसेल' मण्डलि नङा बे ओनसोलाव जेरै बेहाय दिमाकुसि होननानै बुङोब्ला दिमाकुसियाव नोंथांमोननि निसय गेजेराव थानाय नङा गुबुन गुबुन गिर्जाफोर थागोन सिएनआइ चार्चफोर थागोन बेबायदिनो गालातिया मोनसे एरिया आरो बे एरियायाव थानाय गिर्जाफोरनो बे बाथ्राखौ पौला गाव जाय गिर्जाखौ बानायदोंमोन गायसनदोंमोन बे गिर्जाफोराव समायसा जानाय समाव पौला बे लाइजामखौ लिरहरदोंमोन। आरो 1 बालाकनिफ्राय जेब्ला जोङो 4 बालाकसिम नायफैयो बेयाव स्पेसियेलि नंखायफोरनि सायाव बाथ्राखौ पौला बुंदों। माखासे नंखाय फोरोंग्राफ्रा बिसोरनि गेजेराव हाबनानै गुबुन गुबुन बाइबेलजों गोरोबै इसोरनि बाथ्राजों गोरोबै गाहाम रादाबजों गोरोबै बाथ्राखौ फोरोंनानै बिथांमोनखौ आन्दायहोदोंमोन। बेनिखाय 1निफ्राय 4सिमा एसे गोथौ डक्ट्रिनेल बाथ्राफोर जों मोननो हायो स्पेसियेलि बासायजानायनि सायाव। जेब्ला 5 बालाकाव फैयो बेयाव जायफोरा बासायजानायखौ मोनबाय जायफोरा जिसुखौ फोथायबाय बिसोरनि जिउ खुंनाया माबोरै जानांगौ बेखौ बेयावहाय पौला बिजिरदों एबा फोरोंहरदों। आं बे मोनाबिलि समाव मा खालामनो सानदों बे जाहैबाय 5नि सल्ल'आव थाङालासे बेहा सिगाङाव मा बुंबोदों बेजों सोमोन्दो दंखाय आङो बे मोनाबिलि समाव 5नि 1 आरो 5नि 13 फरायनो हास्थायदों आरो बेनिफ्राय बुंगोन बेनि उनाव नेक्स्ट सेसनाव जोङो सल्ल'आव जों हाबहैगोन। जोङो बांसिन स्पष्ट जानो थाखाय जोङो 5नि 1 आरो 5नि 13 बेयावहाय जोङो फरायगोन होननानै जोङो जेखौ मोनबाय बेनो गबोजानाय ख्रिस्ट'आ जोंखौ गबोबाय बेनिखाय गबोजानाय मानसिफोर बादि नोंसोरो गोग्गोमै थादो आरो नोंसोरो गावखौ गलाम जाफिननो खाबु होनो नांलिया। ख्रिस्ट'नियाव जोङो गनायखौ मोनबाय ख्रिस्ट'नियाव जोङो उदांस्रि मोनबाय आरो उदां जानाय मानसिफोर बायदि नोंसोरो गनाय मानसिफोर बायदि नोंसोरो मा नोंसोरो जिउ खुंनो बे बाथ्राखौ बुंदों। बेनि उनाव पौला बुंदों जिहेतु नोंसोर गखाबाय ख्रिस्ट'खौ फोथायनायनि गेजेरजों उदां जाखाबाय नोंसोरो आरो गलामफोर जाफिननो खाबु होनो नांलिया बे बाथ्राखौनो खाबु होनो नांलिया। 13आव फैयो जोङो अरननि बिदा फंबायफोर गबोजानो थाखायनो इसोरा नोंसोरखौ लिंहरदों नाथाय नोंसोरनि मोदोमनि लुबैनायफोरखौ मावफुंनो दाबाहाय बेखौ खामालाबा अननायजों गावजों गाव दाव खालामज्लायदो। मा बुंदों अ बिदा फंबायफोर जेब्ला बाइबेला 4नि लिरनायाव स्पेसियेलि गोदान बर'याव जेब्ला अ बिदा फंबायफोर होननानै बुंदों बे जाबाय बिदा फंबायफोर माने फोथायनायाव न'खरसेनिखौ बुंदों जायफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायनानै ख्रिस्ट'नि न'खरनि जाबाय इसोरनि फिसाफोर जाबाय बिसोरखौ बिदा फंबाय होननानै बुंदों। जेब्ला बिदा फंबाय होननानै बुङो अब्लाना बै गुबुन फोथायनायनि मानसिफोरखौ बुंदों होननानै जोङो साननानै लानो हाया। जायफ्रा फोथायखाबाय फोथायनानै इसोरनि फिसाफोर जाबाय
खृष्टखौ फोथायग्राफोरनि न'खरसेनि जाबाय बिसोरखौ बुङो अ बिदा फंबायफोर बेनिखायनो बे बाथ्राया सोरबा गुबुन फोथायनायनि मानसिनो बुंनाय बाथ्रा नङा अ आंनि बिदा फंबायफोर गहोजानो थाखायनो इसोरा नोंसोरखौ लिंहरदों जोंखौ जिसु ख्रिस्टनि गेजेरजों इसोरा मानो लिंखोनो सख'नो थाखाय गहोजानो थाखाय उदां खालामनो थाखाय बिनि उनाव मा बुंदों मानो थाखाय मानो मोदोमनि लुबैनायफोरखौ मावफुंनो दाबाहाय दा जों बेनिफ्राय नैबेयाव थाङो नैबेनिफ्राय बेयाव जोंखौ उदां जानानै थानो थाखाय गहोजानाय मानसिफोरबायदि जिउ खुंनो थाखाय उदांस्रि मोननाय मानसिफोरबायदि जिउ खुंनो थाखाय ख्रिस्टनियाव इसोरा जोंखौ लिंहरबाय ख्रिस्टनि गेजेरजों जोंनो गहोजानायखौ होबाय बे गहोजानायखौ माखासे मानसिफोरा मोनसे लिबार्टि हिसाबै उदां हिसाबै बिथांमोना लादोंमोन दा गहोजाबाय जायो जों बयबो स्पेशली बेयाव गालातियाव होनाय बाथ्राया आयेननिफ्राय गबाय आयेनजों बासायजानो हाया बे बाथ्राखौ सेनिफ्राय ब्रैसिमाव गला बुंदों खारन गालातिया मण्डलिनि मानसिफोरनो बेखौ फोरोंनाय जादोंमोन नंखाय फोरोंनाय बे नंखाय फोरोंनाया मामोन जेब्ला गुबुन जाति जायफ्रा जुदायारिफोर नङा जायफ्रा जिउसफोर नङा जायफ्रा इजराइलारिफोर नङा बिसोरनि अनगायै गुबुन जाति बिसोरखौ इंराजियाव बा जेन्टाइल्स होननानै बुङो गुबुन जाति अन्य जाति जुदायारि नङै बिसोरबो जेब्ला गाहाम रादाबखौ नाजावबाय ख्रिस्टखौ नाजावबाय बै जुदायारि ख्रिस्टियानफोरा मा बुंनायमोन नैबे बाथ्राखौ बुंनायमोन जुदायारि ख्रिस्टियानफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायनायजोंल' मानसिया बासायजाया माबा खालामनांगोन बै गोजाम लथायाव थानाय माखासे आयेनफोरखौबो मानिनो नांगोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन गोजाम लथायनि माखासे आयेनफोर बे आयेनफोरखौ मानिनायनि गेजेरजोंसो मानसिया परित्राण मोनगोन जिसुखौ फोथायनायजोंल' परित्राण मोननाय नङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो स्पेशेलि मानि बाथ्रा बुंदोंमोन सार्कमसिसन बे जाबाय इसोरा इजराइलफोरखौ मोनसे हुकुम होदोंमोन साफ्रोम हौवासा गथ'फोरनि आथिंनि बिगुरखौ बिजौखौ हास'ना इसोरजों मोनसे सोमोन्दो सिन बानायनो थाखाय गोजाम लथायाव बे जाबाय इंराजियाव सार्कमसिसन होननानै बुंदों बर' बायदिब्ला बेखौनो टकसेट होननानै बुंदों जों बेसेबां बुजिगोन आं मिथिया बे बर' बायदिब्ला टकसेट होननानै बुंदों इंराजियाव सार्कमसिसन बे जाबाय हौवासा साफ्रोम गथ'फोरनि आथिंनि जि बिगुर बे बिगुरनि बिजौखौ हास'नाय बे मोनसे इसोरा होननायमोन बिनिखाय दायो जोङो बै अन्य जातिफोरा इजराइलारिफोरखौ दोननानै अन्य जातिफोरा जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायबाय जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय बै जुदायारि ख्रिस्टियानफोरा मा बुंनाय नङा नोंसोरबो जोंबायदि टकसेट खालामजानांगोन आयेननि माखासे बाथ्राखौ मानिनो नोंसोरबो नांगोन बे बाथ्राखौ बुंनायमोन आरो बेयावनो गला फरायदों नङा बासायजानाया मावनायनि गेजेरजों नङा जोंनि माबा मोनसे मोजां खामानिनि गेजेरजों नङा बासायजानाया अकल जिसु ख्रिस्टआ जि क्रुसाव जि खामानिखौ मावबाय बेखौ फोथायनायनि गेजेरजोंबो सासे मानसिया परित्राण मोनो खारन रावबो मानसिया आयेनखौ मानिजोबनो हाया आयेनखौ मानिजोबनायनि गेजेरजोंसो सासे मानसिया जुदि परित्राण मोननांगौब्ला आयेनखौ मानिजोबनायनि गेजेरजोंसो सासे मानसिया जुदि बासायजानांगौब्ला रावबो मानसिया बासायजानो हानाय नङा बेनिखायनो जोंनि परित्राणा जोंनि मोजां खामानिनि सायाव नङा खारन बे रावबो मानसिया इसोरनि सिगाङाव मा जानो हाया धोरोमिया जानो हाया जों बासायजादोंब्ला दिनै मानि गेजेरजोंसो जिसुआ जि खामानिखौ मावबाय बे खामानिनि गेजेरजों जों बासायजादों बासायजानो थाखाय जों मोजां खामानि मावनांगौ गैया थारमाने बे बाथ्राखौ बुङो मोजां खामानि मावनानै मानसिया बासायजानो हाया बे मोनसे आरो बासायजानो थाखाय मानसिया माबा मोनसे मोजां खामानि मावनांगौ गैया गोबां मानसिफोरा दिनै गुबुन फोथायनायफ्रा बे फोरोंनाय दङ जेब्ला नोङो मोजां खामानि मावगोन गाज्रि खामानिफोरखौ मावनाय नङा अब्ला नोङो इसोरनि सिगाङाव धोरोमिया सानजायो
बेखौ फोरोंनाय दङ। नाथाय जोंनि बायदिनियाब्ला जोङो इसोरनि सिगाङाव मोजां खामानि मावनानै जों धोरोमनिया जानो हाया मोनसे आरो मोजां खामानि मावनायनि गेजेरजों जिहेतु हाथायाबो मोजां खामानि मावनायनि गेजेरजों मा सासे मानसिया बासायजानायखौ मोननो हाया। अकल बेबा बे परिक्रमा जिसुआ क्रुसाव मा खामानि मावखो बेनि गेजेरजोंसो। दा जेब्ला फोरोंनाया बेबायदि जाबाय नंगौआथ' बेनो जोंनि मोजां खामानि जोंना एपिसियाव जाहाथे जेबो गैया खारन जोंनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों जों बासायजानायखौ मोनदों बे नङा। नाथाय जिसुआ जि खामानिखौ मावबाय बे खामानिनि गेजेरजोंसो जों बासायजानायखौ मोनदों सैथोआ बेनोखा। खिन्थु बेखौनो एसे डिस्टर्टेड बेखौनो एसे मानसिफ्रा गोरोन्थि बुजिदोंमोन। बेखौनो दाबो माखासे मानसिफ्रा गोरोन्थि बुजियो। जिहेतु जों मोजां खामानि मावनानै बासायजानो हाखाया बेनिखाय जोङो बासायजानायखौ मोनखांनायनि उनावबो जोङो मोजां खामानि मावनांगौ गैया बेबायदि हिसाबै लाग्रा आरो फोरोंग्रा गोबां दङ आरो जिया गोरोन्थि अबसे जिया सैथो नङा जिया बायदि नङा। आं दिनै बे मोनाबिलि समायाव बे बाथ्राखौनो थांखिनानै बुंनो नागिरदों नैबे गोरोन्थि मोनसे साननायखौ। जोंनि बासायजानाया मोजां खामानि मावनानै मोनखाया मोजां खामानि मावनानै रावबो बासायजानो हाखाया बिनि ओंथिया बे नामा जोंहा मोजां खामानि मावनांगौ गैया बे नामा। जों मोजां खामानि मावनानै बासायजानायखौ मोनाखै जिसु ख्रिस्ट'नि खामानिनि गेजेरजों जों बासायजानायखौ मोनदों बिनि ओंथिया बे नामा। जोङो जिहेतु मोजां खामानि मावनानै बासायजानायखौ मोनाखै बेनिखायनो मोजां खामानि मावाब्लाबो जायो जोङो गोसोबायदि थांनानै थानो हायो बेखौ बुंनो नागिरदों नामा। बे बाथ्राखौनो पौला टेक्सआव बेखौ बुंदोंमोन। जोंखौ बे पापनिफ्रायबो बासायबाय बे गाज्रिनिफ्रायबो जोंखौ बासायबाय आरो जों मानो बिनि गलाम जाफाफिननो बे बाथ्राखौ पौला गालातियानि मानसिफोरखौ बुंदोंमोन। जोंखौ नंगौ जिसु ख्रिस्ट'आ बासायबाय नाथाय मानो थाखाय बासायबाय जोंखौ उदां खालामबाय मानो उदां खालामाखै जोंखौ जों जे गाज्रि खामानि मावनानै थांनानै थायो बेनि थाखाय नङा होननानै बुंदोंमोन। जों जे जि गोसो बेखौनो मावनानै जों जे थांनानै थाया बेनि थाखाय जोंनि मोदोमनि लुबैनायफोरखौ सुफुंनानै थांनानै थानो थाखाय जोंखौ बासायाखै होननानै इसोरनि बाथ्राया बुङो। जोङो करन्थियाव थाङो प्रथम करन्थिया 1 करन्थिया 6:12-12 फरायो खोनासं। खायसेया बुङो बे एखे बाथ्राजों सोमोन्दो लाखिनानै बे बाथ्राखौ आं फरायो आं मा बुंनांगौ बेजों बेहा सोमोन्दो दङ। खायसेया बुङो मा बुंदों आङो गोसोबायदि गासैखौबो मावनो हायो नंगौ नाथाय गासैबो उदायखौ बे नङा। आङो गासैखौबो मावनो हायो होननानै आंबो बुंनो हागौ नाथाय आं जेखौ मावब्ला गलाम जागोन बेखौ आं मावा बेबायदि बाथ्रा दं। जानाया उदैनि थाखाय आरो उदैया जानायनि थाखाय बे नंगौ नाथाय मोननैखौबो इसोरा सानसे फोजोबगोन। मोदोमा जिराहारिनि थाखाय नङा नाथाय इसोरखौ सिबिनो थाखायसो आरो फोरबोआ मोदोमनि नांगौखौ होयो। इसोरा फोरबोखौ थैनायनिफ्राय रानखांफिनहोबाय आरो जोंखौबो बियो गावनि बोलोजों थांखांफिनहोगोन। नोंसोरनि मोदोमफ्रा ख्रिस्ट'नि होननानै नोंसोर मिथिया अब्ला मा आङो ख्रिस्ट'नि मोदोमनि अंग जानानै नैथिनि मोदोमनि मोनसे बाहागो जाफानो बे जाना एबा नोंसोरो मिथियाना जाया नैथिजों लोगो जाफायो बियो बिजों मोनसे देहानि जायो। शास्त्रा होनो मोननै देहाया मोनसे जायो नाथाय जाया फोरबोजों लोगो जाफायो बियो जिउआव बिजों मोनसे जायो। नोंसोर जिनाहारिनिफ्राय गोदान जा मानसिनि गुबुन खामानिया मोदोमाव नांदेरा नाथाय जाया जिनाहारि खालामो बियो गावनि मोदोमनि जायगा फाफ खालामो। जाया नोंसोरनियाव खामियो आरो जायखौ इसोरा नोंसोरनो होबाय नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनि मन्दिर होननानै नोंसोरो मिथियाना। नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा इसोरनिसो बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय।
खायसेया बुंगोन आङो गोसोबायदि गासैखौबो मावनो हागौ नंगौ नाथाय गासैबो उदायगौ बे नङा बर' बायदिया उदायगौ होननानै बुंदों गासैबो उदायगौ बे नङा गासैबो मुलाम्फा गोनां बे नङा होननानै एक्सुवेल ट्रान्सलेसना बे जानांगौ आरो आङो गोसोबायदि गासैखौबो मावनो हागौ नंगौ नाथाय गासैबो मुलाम्फा गोनां बे नङा आङो गासैखौबो मावनो हायो होननानै आंबो बुंनो हागौ नाथाय आं जेखौ मावोब्ला गलाम जागोन बेखौ आङो मावा जिसु ख्रीष्टआ जोंनो उदांस्रि होबाय जों गोबां बियो दान खालामबाय गावनि क्रुसाव थैनायनि गेजेरजों जिसु ख्रीष्टनि क्रुसनि खामानिनि गेजेरजों जों उदांस्रिखौ मोनबाय पापनिफ्राय आरो इसोरनि राजखुंनायनिफ्राय जे इसोरनि कन्डेमनेसन इसोरनि जि बिसार बे बिसारनिफ्राय जों उदांस्रिखौ मोनबाय बेबायदि होननानै दिनै जोङो जोंनि गोसो बायदि मावनो हागोन आरो जों दान जाखाबाय जोंनि पापनि माहा जाखाबाय आरो दिनै जोंनि गेजेराव माखासे फोरोंनायफोर दङ बे जाबाय नैबेबायदि जिहेतु जिसु ख्रीष्टआ नोंनि गासै पापफोरनि थाखाय क्रुसाव थैखाबाय बै क्रुसाव थैखाबाय जिसु ख्रीष्टआ नोंनि पापफोरखौ क्षमा होनो थाखाय नोंनि पापफोरा निमाहा मोनखाजोब्बाय नोंनि पापफोरा निमाहा होजाखाजोब्बाय 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रीष्टनि बै क्रुसनि खामानिनि गेजेरजों बेनिखाय मैया मावनाय पाप दिनै मावनाय पाप गाबोन मावगोन पाप बे गासै पापआ बे क्रुसनि खामानिनि गेजेरजों 2000 बोसोरनि सिगां बियो मा जाखाखो क्षमा जाखाबाय बेनिखायनो नों दिनै माबोरै थांनानै थायो गैयाब्ला बेजों जेबो सोमोन्दो गैया नायबायदि बाथ्रा मानसिफ्रा दिनै जोंनि गेजेराव फोरोंनो ओंखारबोदों बेबायदि फोरोंग्राफोर दङ आरो जोंनि गेजेरावबो दिनै बेबायदि माखासे मानसिफ्रा फोरोंनो नागिरदों नंगौ बाइबेला बुंदों बासायजानाया जोंनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों जायाखै नाथाय बासायजानाय जायफोरा मोनबाय जिसु ख्रीष्टखौ जायफोरा फोथायबाय बिसोरनि जिबन माबोरै थांनानै थायो बेनि सायाव इसोरनि बाथ्राया जिसुहा मा दङ आसा खालामनाय दङ जों उदां जाबाय होननानै जोंनि पापफोरा निमाहा होखाजाबाय क्रुसाव होननानै जों दिनै जोंनि गोसो बायदि जों थांनानै थानो हागोन नामा नों जिखौनो मोजां मोनो जिखौनो मोजां होननानै सानो आं गासैखौबो मावनो हायो आं गासैखौबो मावनो हागोन जेबो नङा होननानै जेबो जाया होननानै बेबायदि सोलिनो हागोन नामा बेखौ इसोरनि बाथ्राया सोंदों आरो जिहेतु जोंनि पापफोरा निमाहा जाखाबाय जोंनि पाप मावनायखौ नुनानै इसोरनो बेसेबां फोरमायोब्ला जोङो बांसिननिफ्राय बांसिन रङियाव मोननाय बाथ्राखौ बांसिननिफ्राय बांसिन पाप मावबाय थाब्ला आरो बेयो जोंखौ बांसिन मोनगोन बेबायदि नामा बे बाथ्राखौ अब्ला रङियानि गेजेरजों सोंदोंमोन आरो बे मोनफ्रोमबो प्रश्नखौ सोंनो गोनां जानायनि खारना जायफोरा बासायजानायखौ मोनबाय बिसोर बे बाथ्राखौ बुजियाखैमोन जोङो जोंनि पापफोरा निमाहा जाखाबाय जोंनिया मावनायाव पाप जाबाय दिनै मावनायाव पाप जाबाय गाबोन मावब्लाबो निमाहा जाखाबाय बेनिखायनो जों मावबाय थानो हायो बेबायदि स्टाइलाव लादों होननानै बिसोर बे बाथ्राखौ बेबायदि रोखोमैसो बुजिदोंमोन गाहाम रादाबखौ जिसु ख्रीष्टआ नों आंनि पापनि थाखाय क्रुसाव बे निमाहानि खामानिखौ मावखाबाय जोंनि सिगां बिमा बिफानिफ्राय मोनबोनाय जि पाप जों मावनाय जि पाप जों मावगोन जि पाप बे गासै पापनि निमाहानि खामानिखौ जिसु ख्रीष्टआ क्रुसाव मावबाय क्रुसाव मावखाबाय निमाहा जाखाबाय बेनिखायनो दिनै जों उदां जाबाय आरो बे उदां जिबनखौ लानानै जोङो जि गोसो बेखौनो जोङो मावनो हासिगोन होननानै सानदोंमोन आरो जों जिहेतु क्रुसाव निमाहानि खामानिखौ मावखाबाय आं मावोब्ला निमाहा जागोन आं मावोब्ला निमाहा जागोन आं मावोब्ला निमाहा जागोन बिब्दिसो बुजिदोंमोन बिसोरनि साननायफ्रा एसे उल्था आरो गोरोन्थि जादों जायनि जाहोनाव बिथांमोनखौ गले गले गांसेल' गावनि लाइजामाव नङा बे करन्थिया मण्डलिफ्राबो बिदिनो लादोंमोन जिहेतु निमाहा जाबाय जों माबोरै थांना थायो बे जेबो नङा बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया जोंनि बासायजानायखौ मोननाया जोंनि मोजां खामानिनिफ्राय नङा जोंनिखौ बेनिखायनो आं माबोरै थांनानै थायो आं मोजां मावो गाज्रि मावो बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया बाथ्राखौ मानसिफ्रा साननो लादोंमोन आरो दिनै जोङो बांसिन जोंनि ख्रिस्टियान फोथायारिफ्रा बेबायदि साननायजों दिनै थांनानै दङ जों गिनो रोङाखै पाप मावनायनि बाथ्रा जोङो गिनो रोङाखै
गावनि गोसो बायदि सोलिनायनि बाथ्रायाव जोङो साननो आरो जों गिनो रोङाखै। नाथाय बाइबेला मा होननानै बुंदों? बेयाव बुंदों खायसेया सानो आं आंनि गोसो बायदि मावनो हागौ होननानै सानो। नोंगौ मावनोलाय हायो। पौला मा बुंदों? पौला आंबो बुंनो हायो। आंबो आंनि गोसो बायदि मावनो हायो होननानै। खिन्थु मा खालामनाय नङा पौला? आं मावनाय नङा। जुदि बियो मा खालामफिनोब्ला आंखौ जुदि गलाम खालामदोंब्ला आंनि गोसो बायदि गासैखौबो मावनो हागौ होननानै आं मावलांनो हागौ। खिन्थु आङो बे हुदानि जुदि गलाम जादोंब्ला बे हुदानि आं जुदि बे हेबिट्सनि जुदि आङो गलाम जादोंब्ला आङो बेखौ मावनाय नङा होननानै नाम्बार 1 आव बुंदों। नाम्बार 2 मा बुंदों? जुदि बियो आंनि थाखाय मुलाम्फा गोनाङानो नङाब्ला आं बेखौ मावनाय नङा। बे बाथ्राया जों एसे थाथ'नानै आं बे बाथ्राखौनो सावरायनो मोनाखै समाव। नोंगौ जों बबे जानायखौ होननानै जोङो गोसोनि गासैखौबो जानो हायो, लोंनो हायो, मावनो हायो होननानै जोङो सानफ्लांनो हागौ। जोङो सानफ्लांनो हागौ। नाथाय पौला बेयाव मा बाथ्रा बुंदों? पाप नङाबा जानो हागौ किसुमाना पाप नङा जानो हागौ। खिन्थु पौला बेयाव मा बाथ्रा बुंदों बेखौसो आं बे मोनाबिलि समाव एसे सेंग्रा सिख्लाफोरखौ थांखिनानै खोथा बुंनो हास्थायो। पौला मा बुंदों बेयाव? जों गासैखौबो मावनो हायो। नोंगौ बेबायदि होननानै जों मावोब्ला पौला मा बुंदों? आं गासैखौबो मावनो हायो। बेखौ जानो हायो, बेखौ लोंनो हायो, आं जागोन, आं लोंगोन, आं बेखौ गेलेनो हायो, आं बेखौ खालामनो हायो, आं बेखौ मावनो हायो, आं नोंगौ बेबायदि मावनो हायो। खिन्थु पौला मावनाय नङा होननानै बुंदों माब्ला? नाम्बार 1 जुदि बिनिनो आं गलाम जादोंब्ला बे पाप नङा जानो हागौ। बियो इलिगेल नङा जानो हागौ। बे आयेन बेरेखा नङा जानो हागौ। खिन्थु आं लासै लासै बिनिनो गलाम जालांदोंब्ला बेखौ मावाब्ला थानो हायै आं जालांदोंब्ला आं बेखौ मावनाय नङा होननानै बुंदों आरो गलाम जालांदों। नाम्बार 2 मा बुंदों बियो? जुदि बे खामानिनिफ्राय आंहा जुदि जेबो मुलाम्फायानो गैया, बेखौ मावै आंहा जेबो मुलाम्फायानो गैयाब्ला आं बेखौ मानो मावनो? आरो दिनै बे मोननै बाथ्राखौ जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै सिन्था खालामनांगौ। जों ख्रिस्ट'खौ मोननाय खृष्टियान सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोङो साननो नांगौ बे बाथ्राखौ। नोंगौ मावनो मोननो हागौ, जेबो नङा जानो हागौ बेखौ खालामनाया। नाथाय बियो नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां नंगौना नङा बे खामानिया? जों साननानै दोननाय बेफोर बाथ्राखौ जों साननानै सिरियासलि दिनै जोंहा मा समस्या जादों जोंनि गेजेराव? बेफोर बाथ्राखौ जों साना। सरासनस्रायै मा? साधारन एग्जाम्पोल हिसाबै हमनानै ला जुदि सोङोब्ला मबाइल गेलेनाया पापनि बाइबेल लिरनाया मबाइल गेलेनाया पाप होननानै गेलेजायो बाइबेल लिरनाया। खिन्थु पौला मा बुंदों? इसोरनि बाथ्राया मा बुंदों? आङो बिनिनो गलाम जादोंब्ला आं बेखौ खालामनाय नङा। बेखौ गेलेयाबानो जाला बायदि जालांदोंब्ला, बेखौ दानाबानो जाला बायदि जालांदोंब्ला ससियेल मिडिया बाहायनाया पापनि? आं सानो पाप नङा। गोबां मोजां बाथ्राफोर, गोबां मटिभेशनेल स्पिचफोर, गोबां जोंनि इडुकेसनजों सोमोन्दो थानाय कन्टेन्टफोर बेवहाय दङ। बे पाप नङा। खिन्थु पौला मा बुंदों? खिन्थु बेखौनो नायै आं बेखौ नायाब्लानो थानो हायि, बेखौ खालामाबानो थानो हायि आं जुदि गलाम बायदि जालांदोंब्ला आंहा गुबुन मा मावनांगौ दङ बेखौ आं बुजिया साननो रोङि जालांदोंब्ला, आंहा गुबुन मा खालामनो गोनां दङ बेखौ आं साननो रोङि जालांदोंब्ला आं बेखौ खालामनाय नङा होननानै बुंदों। गलाम बान्दा जानाय जोंखौ उदाहरन खालामबाय। जों जिसुनि मा? जों आरो जेबो गलाम जाजासै। बेसो जिसुनि जोंखौ बियो बासायबाय, नोंथांखौ बियो बासायबाय, जोंखौ बियो उदाहरन खालामबाय। जों जेनिबो गलाम जाथ'फिना, मोनसेबो हुदा, मोनसेबो आखुनि जों गलाम जाथ'फिना। इसोरनि इच्छाया बेसो। जोंखौ बियो मानो लिंहरनो? जोंखौ उदाहरन खालामनो थाखाय। नाथाय दिनै नोंहा बबेबा मोनसे बेबायदि हुदानि गलाम जादोंब्ला साननो गोनां दङ नोंथाङा, सिन्ता खालामफिननो गोनां दङ नोंथाङा। पाप नङा जानो हागौ बियो, पाप नङा जानो हागौ। खिन्थु ओरैबा पाप जागोन नामा? ओरैबा हमनानै ला किटियाव फैनांगौमोन, मबाइल गेलेबाय थाबाय, आं सानो ओरैबा पाप जागोन।
इसोरनि बाथ्रा खोनासंनांगौमोन गेजेराव दसे फैयो मबाइल नायनायबावो घन्टा मोनसे इसोरनि थाखाय गोसो गोथारै होनो हाया बेयाव फैब्लाबो सोरबा टेक्स्ट खालामहरनो गोनां थायो बेयाव फैब्लाबो माबा मोनसे नायबावनो गोनां थायो इसोर गलाम जोंनि दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा बहुद एक्टिभिटिसफोरनि गलाम जानानै दङ जिखौ दसे खामाब्लानो थानो हाया आरो बे हुदाया जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ आन्दायहोगोन दुखु होगोन बे हुदाखौ बेबायदि बाथ्रा इसोरा मा बुंदों इसोरनिया नोंनि जिबनाव इसोरनिख्रुइ फार्स्ट इसोरनिख्रुइ इम्परटेन्टसिन रावबो थानो नाङा इजराइलफोरनो जेब्ला बियो हुकुम होदोंमोन बे हुकुमा बेनो नोंनि गासै गोसो गासै गोर्बो गासै जिउजों नोंनिखौ इसोरखौ अन इसोरनि जि जायगा बे जायगाखौ रावबो लानो नाङा इसोरनि जायगायाव खिन्थु दिनै इसोरनि जायगाखौ माया लानानै दङ दिनै नोंथांनि जिबनाव नोंसोरनि इसोर फार्स्ट नोंनि जिबनाव थानांगौ इसोरानो प्रथम नोंनि जिबनाव थानांगौ इसोरनि सायाव बे सेथि हुकुमानो बे नोंसोरनि फोरबो इसोरखौनो मा खालाम नोंसोर प्रथम जायगाखौ बिनि जायगाखौ बामुर्ति मुसुखाया दालाथों बेखौ गड फार्स्ट इसोरनि सायाव इसोरा प्रथम जायगा मोननांगौ जोंनि जिबनाव बेमोन नाथाय दिनै इसोरनि बे जायगाखौ माया लानानै दोनदों नोंहा जुदि मबाइल गेजेराव थांनाय मबाइलाव लाबाय इसोरनि बे जायगाखौ गेजेराव फैनायनि उनावबो घन्टा मोनसे नोंथाङा गोसो गोथारै इसोरनो होनो हायालासिनो मबाइल लानानै थानो हाफैयाखैब्ला निस्सय इसोरा लाबाय मबाइलाव लाबाय इसोरनि बे जायगाखौ बेबायदि जों मा खालामदों बेबायदि फाप निस्सय बे जायो नोंहा फरायनांगौमोन केरियार बानायनांगौमोन जौगानांगौमोन दावगानांगौमोन खिन्थु नोंथाङा बबेबा मोनसे बेबायदि बबेबा गेम्सजों बबेबा ससियेल मिडियाजों नोंहा एडिक्ट जानानै थानायलाय नोंहा नोंथांनि जिबननि जि मावनो गोनांथार खामानिफोर बेखौनो खालामदों निस्सय बेफार जागोन आं सानो जुदि बाइबेलाव बेबायदि नोंनि लिरनाय गैया अब्लाबो आं सानो जेब्ला नोंनि मावनो गोनांथार खामानि जेब्ला साननानै मावनो हायो नाथाय साननो गोनां मोनसे बाथ्राया मा नोंहा बिनि जे बान्दा जानांगौ बेखौ खालामाबानो थानो हायो बेखौ मावाबानो थानो हायो गोबां गोनां खामानिफोर दङ जेखौ नोंहा खालामबाय थादों बेबायदि नोंथाङा जाना नाम्बार 2 बाथ्रा बुंनो गलामानानै जि आंनि थाखाय मुलाम्फा गोनां नङा जों सानो बे साननो गोनां बाथ्रा रायलायनो हाना ना सानो आं जि खामानिखौ मावबाय थादों बे आंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन ना जाया ना आं बेबायदि खामानिखौ मावबाय थादों जि आंनि थाखाय मुलाम्फा गोनाङानो नङा बाइबेलाव बे मोननै बाथ्राखौ बुंदों जिखौ मावै हुदा जानानै नों बान्दा बायदि जालांगोन नोङो स्लेभ बायदि जालांगोन बेखौ दामाव नाम्बार 2 बाथ्रा बुंदों जिबायदि खामानिखौ दामाव बेबायदि एक्टिभिटिस दामाव जिखौ मावोब्ला नोंहा गावहा जेबो मुलाम्फायानो गैया जों जुदि बे मोननै बाथ्राखौ दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्रा ख्रिस्ट'खौ मोननाय सेंग्रा सिख्लाफ्रा बा जों बेयाव जिरायनाय साफ्रोमबो जोङो सिन्था खालामनानै गोसोआव लानानै सोलियोब्ला आं सानो जोंनि थांनानै थानाया बांसिन फिथाइ गोनां जागोन होननानै जों जेब्ला मोनफ्रोमबो खामानिखौ मावनायनि सिगां जों सानोब्ला मा आं बिनि बान्दा जालांगोन नामा आं स्लेभ जालांगोन नामा हुदा जालांगोन नामा बे आंहा बेखौ नायै सम नांगौ समाव जों गावखौ फेनोब्ला फोसाबोब्ला बियो जोंनि थाखाय मोजां जागोन नाम्बार 2 जेब्ला मावनायनि सिगां जों सानोब्ला आं बेखौ मावनो नागिरदों बे आंनि थाखाय मुलाम्फा जानांगौ नङा ना खहासो दङ बेखौ जोङो सानै जुदि मावग्राफोर जायोब्ला मा आं सानदों जोंनि थांनानै थानाया फिथाइ गोनां जागोन जोंनि बहुद स्टुडेन्टफ्रा बहुद बिसयाव जौगागोन दावगागोन खारन आनफ्रुइटफुल फिथाइ थायनो रोङै खामानिफोरखौ मावनानै जोङो बेस्थ' दङ जिखौ मावनानै जेबो फिथाइ थायनाय नङा जेबो बेखौ मावनायनि गेजेरजों बेखौ खालामनायनि गेजेरजों माबा मोनसे फिथाइ मोनगोन नंथारखाया माबा मोनसे मोजां जागोन होननानै नंथारखाया बेबायदि खामानिफोराव दिनै जों बेस्थ' दङ इसोरनि बाथ्रायाव फैनाय नंगौ जों दा नंगौ नोंथाङा हायो आंनि गोसो बायदि आं मावगोन हायो जेबो नङा आं मा मोजां मोना बेखौनो मावगोन हायो इसोरा बे गावसोरखौ नोंथांनो होदों आंनो होदों
गोसोबायदि आं सोलिगोन हायो नाथाय नोंथाङा गावखौ साननांगौ दङ हायो आं मोनो नोंथाङा सोर नायनो नोंथाङा सोर बादा होनो नोंखौ सोरजिग्रा नोंनि सोरजिगिरि इसोरानो बे गांसोखौ नोंथांनो हायो आं गोसोबायदि आं जिखौ मोजां मोनो आं जिखौ खालामनानै रंजानो हायो आं बेखौ खालामो नाथाय साननो गोनां बाथ्राया मा आंहा बेयो हुदा जाबाय नामा मोनसे समाव आं बेखौ नागारनो हायै जाहैगोन नामा मोनसे समाव आं बेखौ खालामालासिनो थानो हायै जाहैगोन नामा हुदा जाबाय नामा बेयो आंहा बेखौ साननानै फोसाबनाया मोजां दिनै जों एडिक्ट होननानै बुङोब्ला एडिक्सन ना एडिक्ट होननानै बुङोब्ला जों बांसिनै बबेनि दान्सआव बाहायो जोङो फेग्रा मुवाफोरनि सायाव जों बाहायो ड्राग्स गान्जा बेफोरनि सायाव जों बांसिन एलकहल बेफोरनि सायाव जों बाहायो जौ सेरेब एडिक्ट जाबाय एडिक्सन होननानै बुङोब्ला हुदा एडिक्सन माने नागारनो हायै जानाय बेखौ बुङो ना खिन्थु बेल' नङा बहुतखिनि गाज्रि खामानिफोर दङ जि गाज्रि खामानिफोराव दिनै जोङो एडिक्ट जानानै दङ बहुद गाज्रि खामानि बहुद बेबायदि खामानिफोराव जों एडिक्ट जानानै दङ ससियेल मिडिया बेबो मोनसे एडिक्टिभ इन्टारनेट एडिक्टिभ आरो दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा एडिक्सन होननानै बुङोब्ला दिनैनि जेनेरेसननि थाखाय बेयो फेग्रा मुवाल' नङा जों बैसोरखौ बुंनानै जाया ना बैसोरखौ बुंनानै फोजोबनानै होनबा जाया ड्राग एडिक्ट जानायफोरनि बाथ्राखौ होनबा जाया गान्जा सोबनानै एडिक्ट जानाय मानसिफोरनि बाथ्राखौल' साननानै बिसोरखौल' बुंबा जाया एडिक्सना गासैबो निसा थारमाने निसा आरो बे निसाया फेग्रा मुवानिल' निसा नङा जानो हागौ नोंहा बेबायदि गाज्रि फिल्मफोर नायनायनि मोनसे निसा जुदि नोंहा माबायोब्ला नागारनो हायै जादोंब्ला बेखौ साननो मा मोजां फैगोन बेनिफ्राय बेखौ खालामै मा मोजां फैगोन नोंहा बेखौ साननो गोनां जोङो इसोरा साननो हानाय बोलो होदोंलै साननो हानाय बोलो मालाया बुंनायनि सिगां साननो हानाय बोलो इसोरा जों साफ्रोमबो इसोरा होदों आरो मालायजों बुंजाबाय थानो बायोब्ला गुबुनजों बुंजाबाय थानो बायोब्ला गाव सिगां बिमा बिफाजों रायजाबाय थानो बायोब्ला सोरबा गामिनि दैदेनगिरि समाजनि दैदेनगिरिफोरजों बुंजाबाय थानो बायोब्ला लाजियोब्ला गाव सिगां साननानै बेफोरखौ फेरनो फोसाबनो जोंनो नांगौ होननानै आं सानो नों गावनो साननांगौ मा बे हुदा जालांबाय नामा आंनि थाखाय मोनसे निसा बायदि जालांबाय नामा बेखौ खालामबाय थायोब्ला मा मुलाम्फा जागोन आंनि थाखाय मा मोजां जागोन बहुद एडिक्टिभ आंनि सासे लोगो दंमोन आं दानि बेखौ वाट्सएपआव फेसबुकआव नुयैखाय इन्सटाग्रामाव नुयैखाय खबर लादोंमोन माबाफोर जादों नामा होननानै ओमफ्राय बे फंबाया बे लोगोआ बुंदों आरो फेसबुक इन्सटाग्राम आङो डिएक्टिभ खालामनानै दोनबाय होननानै बुंदों मानो होननानै सोंदों मानो होननानै बुंब्ला बिथाङा बुंबाय आं स्टाडियाव गोसो होदों कारन फेसबुक दसे नायोब्ला दसेयानो जास्राया मोनसेनि उनाव मोनसे इन्टारेस्टिं बुस्थुफोर फैयो कन्टेन्टफोर फैयो समा माब्लाबाबो खौरां थाया इन्सटाग्राम दसे मोनसे नायनानै सानजास्राया बिनि उनाव आरो माबा मोनसे इन्टारेस्टिं नायो बिनि उनाव आरो माबा मोनसे इन्टारेस्टिं नायो माब्ला घन्टासे नों मबाइलाव थाखोनो हरखोनो मोना बिथाङा बुंदों आं मोनसे गोनां एग्जामनि थाखाय प्रिपेरेसनाव दङ आरो आंखौ बहुद डिस्ट्रेक्ट खालामबाय थादों आंनि बे प्रिपेरेसनाव मा खालामदों बहुद हेंथा होदों बेवहाय आङो फेसबुक आरो इन्सटाग्राम आं मा खालामनानै दोनदों आङो डिएक्टिभ खालामनानै दोनदों बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो बे बिथांनिल' बाथ्रा नङा खोमा दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे साननो गोनां बाथ्रा खोमा आच्चा माखौ होनो आफ्टार अल दे नोंथाङा थाबाय फेसबुकआव मोनसेनि उनाव मोनसे इन्टारेस्टिं बहुद नायबाय आरो घन्टासे नायबाय बेनि उनाव what do you get नोंथाङा मा मोनो इउटिउब नोंथाङा नायबाय दिनै सेंग्रा सिख्लाफोरल' नङा इभेन जोंहा बिमा बिफाफोरा बेयाव बिनि बुद्धिजों बिनि निसाजों नांनानै गाव गथ' जत्न लानो रोङि जालांबाय सोरबा बिमानि गथ'आ
बिमाया मबाइल नायबाय थानायाव दैयाव गोग्लैनानै फैदों केयारलेस बेबायदि गोसो बोनो हानाय गाव गथ'आ मा जादों बबेनि मोनफैलांनो कल मोनलायलांनो हायि बेबायदि मोनसे मुहिनि गोनां बुस्थु आरो बेजों जों दिनै गेलेदों जों साबधान नङाब्ला सेल्फ रेसपन्सिबल नङाब्ला गावनो गावखौ दायित्व लानो जुदि जों रोङाब्ला ना दिनैनि जोंनि जेनेरेसना जोंखौ बे स्मार्ट बे बुस्थुफोरा जिनिसफोरा जोंखौ जाम्बा खालामजोबसिगोन जाम्बि खालामजोबसिगोन बायदि नाङो आरो माब्लाबा जोंखौ मिनिजानाय खालामजोबसिगोन बायदि नाङो बे जिनिसफोरा बिनिखाय साननो गोनां बाथ्राया मा आंहा बिदि हुदा जाबाय नामा मोनसे समाव आं बेखौ खालामाबा नागारनो हायि बेखौ खालामाबा थानो हायि बेबायदि जाहैगोन नामा नाम्बार 1 साननो गोनां बाथ्राया नों कल मोनदोंब्ला दिनैनो ब्रेकखौ हमदोसो औ जानाय नङा नाम्बार 2 बाथ्राया मा साननो गोनां बाथ्राया आं बेखौ बाहायनानै मा मोनफिनगासिनो दङ बेखौ खालामनानै मा मोनफिनगासिनो दङ आंनि थाखाय मुलाम्फा गोनां नंगौना नङा ना माबा मोनसे गुबुन खामानिफोराव आंखौ हेंथा होनानै खहासो खालामदों बेफोरखौ साननो गोनां होननानै सिन्ता खालामनो गोनां नों गावनो बे मोननै बाथ्राखौ साननो हायोब्ला साननानै बेखौ गावनि जिउआव एप्लाइ खालामनो हायोब्ला बेसे मोजां जागोन होननानै आं सानो नोंनि जिउआ बेसे मोजां जागोन बे मोननै बाथ्राखौ दिनै मोनाबिलि समाव आं गोबां बाथ्रा बुंनो हागौ बे मोननै बाथ्राखौल' गोसोआव लानानै थां फरायबाय थानाय फरायनायाव बे मोननै बाथ्राखौ गोसोआव लानानै थां आं माबा मोनसे गाज्रि खामानिजों हुदा जानानै दं नामा आं बान्दा जानानै दङ नामा बेखौ खालामाबा थानो हाला बेखौ मावाबा थानो हाला बेबायदि मोनसे हाबिटआव आं दङ नामा जिसु ख्रिस्ट'आ उदां खालामनो हायो जिसु ख्रिस्ट'आ उदां खालामनो हायो बिनियाव गावखौ नायहोनाय बेबायदि बान्दानिफ्राय उदां खालामनो थाखायल' जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव थैदोंमोन बान्दा स्लेभ जोङो पापनि बान्दा जानो थांनायाव पापनिफ्राय उदां Number 2, दा सानफ्रोमबो सान जेब्लायबो सान बेखौ मावनायनि गेजेरजों आं गावहा मा मुलाम्फा दं ना खहासो दङ बेखौ जोङो सिन्ता खालामनांगौ बिनि उनाव मा होनना बुंदों जोंखौ मानो बायदोंमोन जोंनि बे मोदोमखौ मानो बायदोंमोन जों जे बेखौ गाज्रि खामानियाव बाहाया नाथाय जायहा जोंनि बे मोदोमनि थाखाय बेसेन होबाय बेनि थाखाय जों मोदोमखौ बाहायो जाय ख्रिस्ट'आ गावनि जिबन होनानै जोंनि बे मोदोमखौ बायख'बाय बे ख्रिस्ट'खौ समायहोनो जों बाहायो बेनि थाखाय होननानै बुंदों आरो बेनि थाखाय जोङो गुबुन मोनसे बाइबेल सिरिजों नायनो जहरनि आगयनायनिफ्राय जहरनि आगयनाय बेयाव जों मोनसे जाथाय जों मोननो हायो जहरनि आगयनाय मोनसे जाथाय आं फरायनायखौ एसे गोलावै फरायनांगौ अब्लाबो आं सानो फरायनाया मोजां जागोन होननानै आखनि 1निफ्राय बेफोरनि उनाव मानसिफ्रा बयबो गाव गावनि न'आव थांफिनबाय नाथाय जिसुआ अलिभ हाजोआव थांबाय नखानायै बे फुजानि जिसुआ मन्दिरनि लांगोनायाव थांबाय बेयाव गासै मानसिफ्रा बेयाव ज' जाहैबाय आरो जिसुआ जनानै बिसोरखौ फोरोंबाय बे समाव आयेनगुरुफोर आरो फारिसाइफ्रा जिनाहारियाव हमजानाय सासे हिनजावखौ लाबोदों आरो बिखौ मानसिफोरनि सिगाङाव गसंनानै जिसुखौ बुंदों फोरोंगिरि बे हिनजावा जिनाहारि खालामनायाव हमजाबाय जोंनि आयेनाव मसिया बेबायदि हिनजावखौ अन्थाइजों खुबैथारनो हुकुमदों अब्ला नोङो मा होनो जिसुखौ दायाव खोख्लैनो हानाय बायदि बिसोरो बे बाथ्राखौ सोंबाय नाथाय जिसुआ गसंनानै आसिजों हायाव लिरनो हमबाय
नाथाय बिसोरो गसंनानै सोंथाबबाय थानायखाय जिसुआ खर' दिखांनानै होदों, नोंसोरनि मादाव जायहा पाप मावथाराखै बे मानसिया बेखौ अन्थाइजों खुबैग्रोथों। जिसुआ गंफिननानै हायाव लिरनो हमबाय। जिसुनि बे बुंनायखौ खोनानानै गेदेरनिफ्राय उन्दैसिम साफा साफा ओंखारलांनो हमबाय। बेयाव जिसु आरो हिनजावल' थाबाय। जिसुआ खर' दिखांनानै हिनजावनियाव सोंबाय, बिसोरो बहा थांजोबखो? मा नोंखौ दसे खालामनो रावबो थालाङाखिसै? हिनजावा बुंबाय, ओहो प्रभु, रावबो थालाङाखिसै। जिसुआ बुंबाय, आंबो नोंखौ दसे खालामा, थां, आं नों थाब दाखालामनोसै। जिसुआ बुंबाय, आंबो नोंखौ दसे खालामा, थां, नोङो थाब दाखालामनोसै। जों बयबो खोनाबाय बेयाव मा जादोंना? जिसुआ मन्दिरनि लांगोनायाव दङमोन, जिरायनानै फोरोंनो हमदोंमोन। बे समाव माखासे आयेनगिरिफोरा, आयेननि एक्सपार्टफोर, फारासिस, सादुसिस, बिसोर जाबाय मा? आयेननि एक्सपार्टफोर। मसीनि जे आयेन इसोरा होनाय बेखौ बिसोरो फारि फारि बिसोरो रोंगौ, बुजियो। बिसोरो मा लाना फैनो? सासे हिनजाव मानसिखौ मा लाना फैनो? बिसोरो बबेयाव लाना फैनाय? बे हिनजावा गाज्रि खामानि मावबाय थानाय समावनो होनना बुंदों आरो। बे हिनजावा जिनाहारि खालामबाय थानाय समावनो मोनहाबायनो। दिनैबा दिनैबो नुसिगोन दिनैबा बेबायदि जिनाहारि खालामबाय थानायाव हमना ससियेल मिडियायाव नुयो, फेसबुकआव नुयो, इउटुबाव नुयो, इन्सटाग्रामाव नुयो, दिनैबा जागोन ना? खिन्थु बे दिनाव बे फेसिलिटिसा गैयिखाय मा खालामदों? बिसोरो हमनानै जिसुनो लाबोदों। आरो जिसु मा खालामदों? बिसोर जिसुखौ टेस्ट खालामदों। जिसुखौ आनजाद लानो थाखाय आरो मा बुंदों बिनि सायाव आयेनावबो बिदि लिरनाय दङ। खिन्थु बे मानसिया मा बुङो? बेखौ सोंनो, बेखौ आनजाद नायनो थाखाय नों थाखाय बिसोर मा लाबोनानै बे हिनजावखौ जोङो जिनाहारि खालामबाय थानायावनो हमनानै जों लाना फैयो। जोंनि आयेना मा बुङो? जोंनि आयेना सोरबा हिनजावखौ बेबायदि गाज्रि खामानि मावबाय थानायाव मोनोब्ला मोनहायोब्ला अन्थाइजों खुबैजानांगौ होननानै बुङो। नोंलाय मा बुङो? इसोरखौ सोङो। आयेना मा बुङो? बेबायदि दुष्ट हिनजावफोरखौ गाज्रि खामानि मावबाय थानाय समाव जुदि मोनहादोंब्ला बेखौ अन्थाइजों खुबैजानांगौ होननानै थिनो। नों मा बुङो दे? इसोरा मा खालामदों? जेबो बुंनाय जायाखिसै। हायावसो माबा लिरबाय थाबाय। खिन्थु बिसोरो नागाराखै। आरो बिसोरो सोंखाबबावबाय, नों मा बुङो? दे जों नांगौ। जोंनि आयेनाथ' जोङो बे मोनथायखौ जों अधिकारखौ होदों आयेनाव। बे अधिकारा जोंहा आयेनाव सासे हिनजाव मानसिखौ बेबायदि गाज्रि खामानि मावनायाव मोनोब्ला बेखौ अन्थाइजों खुबैखानांगौ होननानै जिसुआ खर' दिखांनानै बुंबायनो मा बुङो? नोंसोरनि गेजेरनिफ्राय जायहा पाप मावफेराखै, जायहा पाप गैया, बियो बेखौ खुबैबानो जाबाय। खिन्थु मा जादों? खुबैबायना खुबैयाखिसै? खुबैयाखिसै। मानो खुबैयाखिसै? कारण बिसोर बयबो मोनथिगौमोन गुबुननि सिगाङाव गावबायखौ धोरोमनिया दिन्थिदोंब्लाबो, गुबुननि सिगाङाव गासैबो गासैनि सायावबा थिग दङ बायदि दिन्थिदोंब्लाबो गोसो सिङाव बिसोर मोनथिगौमोन बे जिनाहारि खालामाखै जानो हागौ। गुबुन आयेनफोराबो इजराइलफ्रा बेसेबां आयेनफोर दं मिथिगौ। जोङो जि हुकुम होननानै बुंनाय बायदि बेनो माने इजराइलफोरनो इसोरनि होनाय हुकुमफोरा जि हुकुमफोर दसताल' 613ता आयदाफोर इसोरा इजराइलफोरनो होदोंमोन, मानिहोदोंमोन। 613 बिसोर मोनथिगौमोन 613तानि बबेबा मोनसेखौ देखायाखै। लास्टआव जोंनि 10 आयदानि लास्टनिया मा? 10 आयदानि लास्टनिया मा? नोङो नोंनि नसुंसेयारिनि धोन सम्पतिखौ दानबै। सिखावदा हरबाय, सिखावदा हरबाय। बिनि उनाव लास्ट 10 आयदानि लास्ट 10ता 10थि आयदाया मा? नोङो नोंनि नसुंसेयारिनि धोन सम्पतिखौ दानबै, बिनि मोसौ मोसाखौ दानबै, आरो बेफोरबावसो बिनि हिनजावखौबो दानबै। मालायनि हिनजाव माना आसि जानाय मालायनि हिनजाव
इसोरनि बाथ्रायाव मानसिनि समायखौ गोसोआव इसोरा बेवहायनो मा बुंनाय जिथि अमा नोङो इसोरनि धोनफोरखौ दा लुबै नोङो बिनि मोसौ मोसाखौ दा लुबै दिनैनि भाषायाव मा जानो हागौ गारि गुरा दा लुबै आरो बिनि उनाव नोंनि नसुंसेनि हिनजावखौबो दा लुबै बे लुबैनायालाय मावनायनि ना गोसोनि गोनां हा मावनायनि ना गोसोनि गोनां अब्ला इसोरनि आयदा फैबा मा सासे मानसिया गोसोखौनो थि खालामनो हानांगोन आरो बेखौ गोसोनि सायाव मावनायनि हारानि नङा बियो दा लुबैनाया नोंनि लुबैखुमानायखौ सोर मिथिगोन रावबो मिथिनाय जों गोसोखौनो हमथानो हानाय बेबायदि आयदा गोसोखौनो थि लाखिनो हानाय बेबायदि आयदासो इसोरा इजराइलफोरनो दा बेखौ जिखौ मानसिया सरासनस्रायै मानसिया माब्लाबाबो मानिनो हाया दा जिसुआ बुंबाय नोंसोरनि गेजेराव जाया फाफ मावफेराखै बेखौ बुंबाय गोदोनिफ्रायनो बिसोर बेसेबां दंमोन अन्थाइखौ गारै थांजोबदोंमोन आरो बिसोर बयबो मिथिगौ बे जिनाहारि खालामाखै जानो हागौ बबेबा मोनसे इसोरनि आयदाखौ बबेबा मोनसे इसोरनि हुकुमखौ बिथाङा सिफायदों से दमन 4 बाला 4 सिरिबायब्ला माखाबामा आयेन सिफायनायानोखा अकल जिनाहारि आफाखौना दिनै आं बेबायदि सेल्फ राइटियास होननानै बुंगोन जायफ्रा गावसोरनो धोरोमनिया दिन्थिनो नागिरदों गासैयावबो थिग दङ बायदि दिन्थिनो नागिरदों गुबुन गोदानखौ नांनो नागिरदों आं सासे ख्रिस्टियान हिसाबै बेखौ माब्लाबाबो सिनो हाया गुबुन सोरखौबा जाया जिनाहारियाव बुंनो हादों माबा मोनसे गाज्रि खामानियाव बुंनो हादों बेबायदि ओरैबायदि नुनानै ससियेल मिडियायाव दिन्थिनानै जेला जिबो नांनो नागिरो जों गावनिया माब्लाबाबो मोनसेबो गोरोन्थिखौ मावखाया बेबायदि दिन्थिनो नागिरनाय जों ख्रिस्टियानफोरा बेयाव इम्परटेन्ट मोनाखै ससियेल मिडियायाव सोरखौबा बिदि लाजि फोनांनाय बेफोरबायदियाव जों इम्परटेन्ट मोना आं बेखौसो फोथायो आरो जों मोना बेयाव बिसोर फैदोंमोन कन्टेन्ट खालामनो फैदोंमोन बे हिनजावखौ दायनिगिरिनाव फैदोंमोन बिसोरो खिन्थु बिसोर बयबो नागारलांनो गोनां जाबाय आरो बिसोर बयबो मिथिगौ दिनै जोंखौ मिथिब्ला दिनै बे जायगायाव बुङोब्ला बै इसोरखौ बुङोब्ला जायफ्रा दिनै गोबां मानसिखौ हमनानै दासिम मानसिफोरखौ हमनाया गाज्रि नङा फोसाबनाया गाज्रि नङा आं फोसाबनायनि एगेन्स्ट नङा समाज फोसाबनायनि एगेन्स्ट आं नङा आं बिनि बेरेखा नङा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ फोसाबनाय जों बिनि एगेन्स्ट नङा खिन्थु जोंहा प्रसेस जादोंना जायाखै बेखौ साननो गोनां गुबुन गासै संसारनि सिगाङाव दिनै जोङो ससियेल मिडिया बाहायनायाव जुदि साबधान नङाब्ला जोंहा आरो समयसा जोंनि जिउआव दङ जोंहा प्राइभेसि होननाय मोनसे बुस्थु दङ जिनिस दङ जोंहा प्राइभेसि होननाय हमदों मोनहादों काउन्सिलिंआ बहाथो साइकेट्रिकफोरनियाव लांनांगौआ बहाथो सोर खालामो बेखौलाय प्रपार काउन्सिलिं होनानै बेखौ फेंनो नागिरनाय फोसाबनो नागिरनाय माबा बेफोरखौ जायाखै बेफोरखौ गैया आंबो खोनायाखै सोरबा सिख्लाफोरखौ गाज्रि खामानि मावनायाव मोनहादों थिगानो दङ बिसोरखौ फेंनो नागिरदों फोसाबनो नागिरदों खिन्थु ससियेल मिडियाआव बयबो बिसोरखौ लाजि फोनांनायनि गेजेरजों बे जागोन ना जाया सासे मानसिया जेब्ला गाज्रि खामानियाव मोनहा जायो बेयो बिनि थाखाय बहुदखिनि नाजिनांगौ आरो दुखुनांथावखा मेन्टेलि आरो मानसिया मा जायो बे समाव डिप्रेसन बहुद दुखु मोनो बे समाव मा खालामनांगौ बेनो माखासे साइकेट्रिकफोरनि हेल्प नांगौ जायो साइकेट्रिकफोरनिया माखासे काउन्सिलिंनि प्रसेसनि गेजेरजों बिसोरखौ मा खालामनो हायो थि खालामनो हायो राइट प्रसेस दङ जोंहा जिखौ जों खालामनो नागिराखै खालामनो रोङाखै दिनै बैसोरो माब्लाबा बुंनो नागिरो गावसोर माब्लाबा बिदि गोरोन्थि खालामो आं नैबेखौ सानो फारागा नैबेल'सो खोमा गावनिया मोनहा जायाखै बेयो बोरैबा मोनहाजाबाय मिथिजाबाय गावनियाबो बिदि मावनो हायो खोमा खिन्थु गाव मोनहायैखाय दिनै मानसिफ्रा मिथियाखै गोबां बेबायदि थाङो जोंनि गेजेराव राइटियास आरो बिसोर बे मानसिफ्राबो बिदिमोन खिन्थु जिसुआ जेब्ला बुंबाय दे फैनो मोनगोन आयेना जोंखौ अधिकार होदों लुबैनो हागोन खिन्थु नोंसोर बयबो खुबैजानायावसो नामा जिसुआ बेखौ बुंनाया नोंसोर बयबो बेबायदिनो अन्थाइजों खुबैनानै सिथारजाथावसो नामा नोंसोर गासैबो बबेबा मोनसेयाव नोंसोरबो दायनिगिरि नामा बे बाथ्राखौ जिसुआ बिसोरखौ बुंदोंमोन मानोना बेनि उनावहाय बिसोर बयबो नागारनानै थांदोंमोन जाबाय जिसुआ बिसोरखौ थांदोंयाव बै हिनजावानो आरो मोनसेबाव जुदि जिनाहारि खालामफुबाय थानायावनो मोनहायोब्ला
사실은 정확하고 다시도 지나갈 건 아니야. 후회는 정확하고 후회는 없다가 개인적으로 음악은 나가 문제야. 마음의 수리스로 보이나 지하에 말이야. जब तेरे यीशु आरविंद हो कबाई ना जब यीशु आरविंद हो कबाई यीशु आपको देखना नहीं बाय रावण को दोषी खालामने रावण को कंडेम खालामने रावण को दाई खालामने बेपार सुनने बिनु ना आइडिया मारिया को रावण आंगो दोषी खालामने यीशु मामला आंगो दोषी खालाम Number one, tadi awam dari Islam anggur dosi kalam. Jisunya punya satu dosi kalam saya. Jisunya punya satu dosi kalam saya masih lima masih. Biar sudah biar itu komplit biar semua itu buat jisu loh. Kalau biar semua orang apa berarti. Biar semua orang berikan air sesuai berarti. Ini biar semua itu punya semua itu. Kalau jisunya orang doya semua, biar orang kandang itu Beliau imam dengan jenama dengan jenama bagi kasih hadis promola Yesus serau pilih nama bagi kasih kami yang dari promola Yesus serau pilih nama mana Yesus yang pilih satu posisi imam dia orang kandung ayah ibu orang kandung dia terambil terus kalama Yesus yang pilih satu imam Bini doya benar, bini on kamai benar, bini onu bro benar. Jadi kan yang kita mau mesti semua sadar jiwa bisnya kali itu benar. Yesus yang boleh, biar aku bisa tahu mereka, biar aku sadar mereka. Ni mana biar aku demi dai, demi mau mesti ha, demi mau mesti berhenti mereka biar ni mana dai lagi semua. Biar air seluruh Yesus ni mana. Kalau ni mana ini kalau mana bisa Jadi kita bisa mengenai dengan hebatnya. Nima ini orang hande ada dalam pinsel. Jadi kita sah mengenai apa pun ini sudah semua film. Nima mengenai on kanzan jauh film. Dari sesuatu on kanwai jauh nima bukan. Itu on kanwai nima ini sesuatu hande ada dalam pinsel. Yesusnya saya. Yesus kalau menerima jadi carefully jiu tentunya. Orang baik Yesus aku Yesus besar dalam saya aku Yesus dosi kalau saya tentang ini jawab zina hari kalau kita nak Yesus ini saya benar Yesus itu benar Yesus itu dia. Ni mana baik benar deh. Nanti apa sudah baik benar deh. Anak kami dia kami apapun mau orang lain itu disuruh bayar hukuman baik, kalau hukuman ini jadi hukuman baik mau orang hasil mereka, hukuman lain itu mau orang hasil mereka, hukuman lain mau disuruh jadi jadi faktor mereka. Kami ada faktor kami Yesus ini baca kalau siapa Kamera makasih kata Google kirim. Kristus si boleh pun, Bible boleh pun ada si liberty mana kamera misuse kalau naik teman kamera misuse. Hide mau na hide, jadi macam sana. Ya orang mau menurut si mana macam sana. Dia mulai kamu mahu na. Ada macam baik, jangan kabai, jangan boleh pun kabai, macam sana itu sana. Berkaitan kita kanariwa kita kali itu sebagai dasar. Firman, ada Yesus yang ni mana ni promise, ni mana ni besan, besan itu bujinan. Yesus itu hangga ada apa kita. Yesus yang ni mana untuk kita apa yang buat Yesus ada apa kamu. Jangan better life, jangan saksi jiwa Yesus boleh menerima. Jangan selalu Video Korintia pas kita berfoto itu semua. Nih Korintia bawa diskusi. Saya diskusinya punya dia santai bersama kamu santai. Selain mereka berbunga. Ni maha menerima. Jika di bar ki sabe, dance ki sabe, hapon hari dance ki sabe ayat
गाज्रि रोखोमै थांनानै थानो हायै गाज्रि हिसाबै लायालासिनो गोदान जानो साननाय बेसो ख्रिस्ट'नि मेसेज ख्रिस्ट'नि फोरोंनाया बेसो बेनिखायनो जों सानो बे मोनाबिलि समाव जों इस्लामनि बाथ्राखौ सावरायनानै जों दोनगोन जों सानो बेफोर बाथ्रायाव जों माबोरै दङ जि मा मोनबाय बे मा मोननायनि उनाव जों माबोरै थांनानै दङ जों मा बुजियो जों माबोरै थांनानै दङ बेफोरखौ जों एसे सिन्था खालामनो जों एसे सानो गाबोन फुंनि समावहाय जों खामानि मावलांगोन दोनबाय हामबायसै गोजोननाय